हेलो गाइस आंनि लोगोआ जोबोद दुखुआव गोग्लैना दं। दा जों मेडिकेलाव थांनो नागिरदों। फाइनालि जों मोनफैबाय मेडिकेलाव। लोगोफोर नायलांबानो जाबाय। लोमजादों ओमफ्राय नै बियो आंनि आइ आं सिरुखौ नायदों ओमफ्राय नै सेलेन होदों जोबखाङाखै दा नै सेलेन होगासिनो दं नै सेलेन होदों ओमफ्राय जोंनि सिरुआ उन्दुदों बिनि मुङा जाबाय सिरु ओमफ्राय मानसि बुरजाथार नै इयावबो सासे दं इयावबो सानै दं ओइ रुमावबो ओमफ्राय जोंनि सिरु लोमजादों बियो उन्दुदों लोमजाना दं मैया गोबादोंमोन एसे आराम जाबाय मानसि बुरजा दं
So guys, अन्नानै please like ओमफ्राय subscribe खालामना हो। लोगोफोर सैमाया जोंनि थाखाय बहुद मोजां खामानि होयो मदद होयो बेखौ मालिकआ बुंदों राबिट बिजिबो होखांबाय मानोबा राबिट बिजिखौ होथारनांगौ जायो सैमा फियोबा नङाबा डेन्जार जायोना गासैबो सैमा फियोबा राबिट बिजिखौ होबानो जाबाय सैमानि मेडिकेल बियो लोगोफोर प्लिज अन्नानै आं जोंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामना हो